কি নাম আছিল? পল্লৱী। হয় মই নাম পল্লৱী। মানে সোনকালে বিয়া পাতিব ইচ্ছা হ'ল যে কিয়? হয় মই তাক বহুত ভাল পাওঁ। আচ্ছা, কিহৰ কাৰণে ভাল পাইছা তুমি বানলু বেদাঙক? বানলু বেদাঙৰ মনটো বহুত ভাল চাফা, সেইটো কাৰণে মই তাক ভাল পাইছোঁ। হয় নেকি? পিছে মনটো ভাল হ'লে সকলো নহয় নহয়, কামো কৰিব লাগিব, পইচা ইনকাম কৰিব লাগিব। বানলু বেদাঙে তোমাক একো নোখোৱালে তুমি কি খাবা? সি মোক যোনটো খুৱাই সেইটোৱে খাম। আচ্ছা, তেনেহ'লে তোমাক কি চাহ খোৱালেও তুমি খাবা नेकी? खाम। गांसो जाहोबाबो जागोन नो मालाय। एसेबां गोथाव मोजां मोनलायथारदोंना? औ आयै, जों जोबोद गोसो थोलायो। नोमफ्राय बे दाउ गन्द्रायावनो थानो होदो, बेवहायनो थादो। हाबानि बैसोआथ' जायाखै नोंना? पुलिसा फैनानै माबा मोनसे बुंफैबा गावबागाव फिननायखौ होदो। प्लिज बिदि दाबुं। आंनि बैसोखौ एसे गिदिर खालामनानै खोन्था। बिमाखौ जेबो फोरोंनो फैनाङा, मिथिबाय? गोसो थोदों हिनजाव लाबोदों, रायजोखौ जानोबा जा, जायाबा हिनजावखौ दिनैनो दोननानै फै। बेवहाय बिराद लाजि फोनांबाय नोंसोरो। सावगारियाबो बेनो, नोंबो बेनो। मोजां फिसा खांनो रोङासै आं। मा खालामनानै जायो जाबानो जाबाय। मालाय हिनजावाबोथ' नोंना मालाय गांसो होबाबो जागोननो, जाहोबानो जाबाय। आयै, एमाव राजा बिफा फैदों। थांगासिनो दं ना खोन्थायथां। नुबाय, मिनिनो फैबायानो सासे। नोंनि थाखायनो मिनि जासिगोनलाय आंहा। পল্লৱী, তুমি বেয়া নাপাবা। মোৰ মায়ে অলপ চলপ খং উঠে, তথাপিও আমাক আঁকোৱালি ল'ব। ঠিক আছে। दालाय दालाय हापां दालाय। मा जाफैलायखो नोंहालाय? बोरै मोनदों हापां दालाय? आंनि फिसाला एमाव राजाखौ बासिग्राया बोरै मोनदों? आंसोलायनो गियान होआखैमोन आंनि फिसाला एमाव राजानो। दालाय नोंना बानलु बेदाङा माथो हिनजाव लानानै फैलायबाय? आच्छा, आंखौ लाजि फोनांनो फैदों? बालावबो नोंनि लाजि फोनांनायाव लाजिया माथो आं। लाजिबा मालाय बहा खोन्थानो हाबावनोब्रा नोंलाय? आंनि फिसालाखौ बोरै बासिमोन नोङो? ओरै लाजि फोनाङोमोन नोङो आंनि फिसालाखौ? बांद्राय जेबो बुंनाङा। नोंनि फिसालाखौ आंसो मोजां गियान होनानै हरदों, मिथिबाय? जोंहा न'आव थाफैनायाव आंनि फिसालाखौबो आंहा बुंखायो। जेब्ला नोंसाजोखौ गोसो थोदोंमोन होमबा नों मा बुंदोंमोन आंनि फिसालाखौ? दालाय माथो हिनजाव लानानै फैजाखो? हाथाय दं होननानै मिनिफैनाङा आंनि खाथियाव, मिथिबाय? लेथ्रा बाथ्रा खदाल हाथायखौ लानानै आंनि सिगाङाव मिनिफैनाङा। आंनि फिसालाखौ आं दाबो रागा जोंखादों। नोङो बेवहाय रागा जोंनायाव आरो रागा फोजोंफैनाङा, मिथिबाय? नोंनाय अराव घिउ लगायफैनाङा। दानो रोहो खामजा हरजागोन आंजों। बिदिल' होनबाबा उफाय गैलाब्रा नोङो। लाजिद' दासो लाजिद'। हरखानाखै लाजिनो। लाजिबाबो जेबो नङाब्रा, लाजिदों होननानै बुंब्रा। हापां, नोंबोथ' खम बुंदों एमाव राजाखौ। दा बोरै मोनखो? गावनि फिसालायानो हिनजाव लाबोबाय। अमा राजा, बांद्राय खोथा बुंनाङा, नों मिथिबाय? आंनि फिसालाया हिनजाव लाबोदों लाबोआखै, खस्थ'आव गोलैदों गोलैयाखै, बे आंनि फिसालानि दाय। माबा मोनसे बुंनांगौ आंनि फिसालाखौ बुंहैथां। नोंबोथ' आंखौ बखिबाय थायोमोनलै फिसालाखौ गियान होआखै मायाखै होननानै। दा गियान होग्राया बोरै लाबोजाखो? आं आंनि फिसाखौ गियान होदों, मालाय लायाखैबासो मा खालामनो? आरो दानि जुगनि गथ'फ्रा जेसेबां गियान होआ मानो, बाहेरनि जानाय जाथायखौसो बांद्राय फल' खालामो। सोर मा खालामदों सोर मा खालामाखै बेखौसो नायो। मालाय गोसोनि गांनाय उखैनाया बारा जाबाय नालाय हिनजाव लाबोबाय। माथो जाखो होमबालाय? गोसोनि गांनाय उखैनाय। हाबायाव मा नांगौ आंनाव बिबान जाबाय, आं बुस्थु होफैगोन दे। बांद्राय बेयाव हाजु हुजु जाफैबाय थानाङा बाल। गोसोआव लाखि, नोंहाबो फिसाला सानै फिसासो सासे दं। उननि समाव मा जागोन मा जाया रावबो मिथिया। जाय मानसिफोरा मालायनि फिसाखौ मिनियो, मालायनि फिसाखौ मुगैयो, गावनि फिसाखौल' बाख्नायोना, बिसोरनि फिसायासो बांसिन जाहैयो उनाव, मिथिबाय? नुगासिनो दङ ना? जायनि फिसाफोरा बिराद मोजां मोजां होनदोंमोन, बिसोरनो बांसिन जादों। थिग बिदिनो जोङो मालायनि फिसाखौ दाबायदियाव मुगैनोबो नाङा, जेबो बुंनाङा। गावनि फिसानावनो नांफैयो। थिग नोंना। आंखौ बांद्राय बुंबाय थानाङा अमा राजा। बालनि रागाजोंबा खुगानिफ्राय दा बांसिन माबा माबि ओंखारगोन आंना। दे मा ओंखारबाय था, आं थांनोसै। अमा राजा, है नाजुदां, आं थांनोसैलै। आच्छा, मानोबा फैदोंमोन? जि खामानिनि थाखाय फैदोंमोन जाबायलै, थांनोसै। मा होनलांखो बेलाय? लाजि फोनांनो फैदोंमोन आरो आंखौ। माने? गावनि फिसालाखौ गोदो रायनायनि थाखाय लाजि फोनांनो फैफिनदों आरो। जोंहा दा बानलु बेदाङा हिनजाव लाबोनायखाय। मा जाबाय थायोब्रा? माथो बुंबावनो? नोंसोरला बानलु बेदाङानो बिदि खामानि मावबायबा दिनै जाखासिगोन। दाथ' बैसोआनो बेना 19 बोसोरानो फुरा जायाखै। पुलिसाथ' बेखौ लांफैथारगोनहाय। थेवबाबो गावनि फिसाहाय नाजिबदां, पुलिसनिफ्राय गोजानाव दोनगोन दे। जागोन दे, पुलिसनि टेनसनखौ लाथ'नाङा। ओमफ्राय बहाथो थांदोंमोन नोंलाय? थफिरामा आंखौ मोनसे जायगायाव लानो थांदोंमोन, गथ' लायनो होननानै। गथ' लायनो? मावरिया आश्रमनिफ्राय गथ'ला सासे लाबोदों। आयु, मानोबा? बेनि खोथाखौलाय माथो बुंबावनो, हिनजावखौ खस्थ' होनो बादोंनो, बेनिखायनो मालाय रेडिमेड गथ' लाबोबायनो। आयु, मा जाबावगोन बे मानसि सासेजों? ओमफ्राय गथ'खौ लासिगोन ना? गावसोरसो मिन्थिसिगौ आरो मा खालामो मा थायो। आच्छा, ओमफ्राय मा खालामदों बिसोरलाय? दाउ गन्दाखौनो साफा खालामनानै थाबाय। सानैबो साफा खालामसोदो। ओमफ्राय फावगालियाबो साफा खालामहैदेरबाय खोमा। बेवहायनो थाथ'थोंसै ना मा होनो? आजिखालिनि गथ'फोरा गावसोरो बाला गुदुङाव गायाबा जेबो बुजिमाराहाय। बुंनानैबो लाब गैला माथो। आरो बेबा सोरानि फिसाजो जाखो? एसे खबर लागोन नामा? आं जेबो खबर लाया।
जाय मानसिया हिनजावखौ लानानै फैदों बेनाव खबर लाहैथों आंहा जेबो बुंनांगौ गैया उनाव खबर लाफैफिनखागोन बियो नोंलाय साहा फुदुंहैलाय फुदुंहैनि माहाजोन ना माहाजोन मालाय पुलिसफोरखौबो गिलायबावा उन्दै बैसोआव हाबा जाबाबो मालाय जेबो प्रब्लेम गैया माहाजोनफोरनिया जोंफोरखौबासो बिनिखायनो माहाजोननि फिसाजोफोरखौ गोसो थोयो आं एसे खस्थ' लगायनो सानो आं माहाजोननि फिसाजोफोरखौ हांगारिखौथ' आंनो नांखाला एबार फावगालिखौनो लाथारगोन आं फावगालि नों आंनि गोथार जिउले आंखौनो लांफैगोन आं खालमासि देग्लाय बैसागुआव फावगालिखौ बोगोन ओमफ्राय जुलि खालामगोन आइला जामाइला मा एसे मोजां जादोंब्रा दिनैनि बोथोरा बैसागु फैसिगोनखाय बोथोराबो बिराद मोजां जाबोगासिनो नामाब्रा फारसेथिं दाउ खौनि गाबनाय फारसेथिं सिउ सिउ बार बारनाय ओरैनो बैसागु मेथाइफोराव बेफोरखौ रुजुआ आंनि फेभरेट बैसागु फोरबोआव ओरैबायदि मोसागोन देग्लायनि रंजालि बैसागुआव हारा मुरा बायजोबथों ओरैबायदि बाब्राबगोन आरो आंसो मिथिसिगौ औ माथो सोमसुसोलै सोमस्रे महाराजा बहा थांदोंमोन नोंलाय माबालै हाफाङा बिहामजो मोनबायना आयु नंगौना नङा नोंलाय माथो खोनायाखै नैबे अमा राजा जेखौबो मिथिनानै थाग्रैब्रा मालाय हारसा बिहामजो लानानै फैबाय बेखौनो एसे खबर लाहैदोंमोनलै आं नंगौ नामा आच्छा सोमस्रि नोंहालाय मा खबर आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नोंना एक्सिडेन्ट जानाया माब्रै जाखो मोजाङानोलै मानोथो जालु जालायानो जोबा नोंना एसे थाल लानांगौ थाल लानानै खामानिफोरखौ माव गारिफोरखौ मोजाङै सलाय दाथ' नोंहा न'खर दंसै अमा राजा फिसाफोर दङ औ नों थिगखौनो बुंदों नाथाय जानो होननानै जायाना हारसिं जालाङो मा खालामनो बेनिखायनो गेजेर गेजेर आर'जबो गाबनांगौ इसोरफोरखौबो सिबिनांगौ इसोर दङ बिसोरखौबो गोसोखांनांगौ नंगौ नों बुंनाया सैथो एबार नों बुंबाय गाबोननिफ्राय भगबान खुलुमनो थांबाय थानोसै आं बुंबानो थांनांगौ बे नङा गावबागाव गोसोजोंबो गोसो जानानै सिबिनांगौ आच्छा बार थाइबानि लारो बाखि खबर मोजांबा माथो सन्थलाखौ सोरबा दम होफैदोंनो नोंलाय बेफोरखौलाय बोरै मिन्थियो सोर खोन्थायो नोंनो नैबेयाव महाराजाया मिन्थि जेबो गैयाब्रा दालाय आंनि बिसालजो सन्थलाखौ सोर दम होफैदों बे सन्थलाखौ आंल'सो दम होनो हानांगौ आंनिसो सन्थलाया आंल' बेखौ दम होनो मोन्थाय दं रावबो गैया आंनि न'खरनिसो खोथा बेफोर नों गेजेराव दाहाब बिदि जायो नामाब्रा सन्थलाजों आंजों बिसालथे ओरैनो जायाखैब्रा सन्थलाया माबा मोनसे खैफोदाव गोलैबा आं हेफाजाब होनांगोन ना बुंलाय सोर दम हैनाय खल बारनाय जोनि थाम्फै बारनाय जोनि आं बेफोरखौ सोंबाय थानांला नोङो गावबागाव खामानि गावबागाव माव जोंहानि न'खरनि प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामखागोन नों गेजेराव हाबनाङा वाइला माथो आंखौसो रागा जोंनानै थांबायब्रा आंलाय मोजां बाथ्रासो बुंदोंमोन आसलथे सन्थलाखौ सोर धमकिनानै गालांखोब्रा मोनथिबा खुगाखौनो बिसिख्लाबजोबगोनलां र' जोंलारिनाव सोंनांगोन एसो खोन्थागोन सोमस्रियाथ' खोन्थानाय नङा बेखौनो मावनांसिगोन बापावै गथ'आ मा एसे मोजां उन्दुनानै दङलै बादालि लाखिनोसै नामाब्रा बेखौबो आंनो नाङा जोंहानो आलासि गोदान फैहां आरो सानै साथाम फिसिनो हाया मा आङो ओरैनोबा आङो बिमाखौ एबारसो फार्स्ट टाइम जागोन आरो गथ'खौ माबोरै खांनांगौ बानांगौ आं रोङा बेनि सायाव नों गुबुननि गथ' लानानै फैदों हैफिनदो होननानै बुंखादों आं नोंखौ हैफिनदो मा गोसोजों हैफिननांगौ जाखोब्रा इसेबां गब्ल' गब्थ' मानसिखौलाय एसेबां मोजां गथ'खौ आं हैफिननो हानाय नंला खोमालै होमबालाय नोंहा बेखौनो लादो आं आंनि गथ'खौ लानोसै ओमफ्राय आंनि गथ'खौ नोङो गावनि गथ'बो होननो मोना बापावै बिदि बुंथारबाय आरो दे नोंनि बुंनाय बायदियानो जाथोंसै आं गथ'खौ गाबोन होनानै फैनोसै नङाबा दुमफावनो जासिहैनोसै बेखौनो खालाम नङाबा आं रागा जोंगोन अके रागा जोंनाङा दे आं दंना नोंनि खुसिनि थाखाय गासैखौबो खालामजोबगोन आं नोंनि मोदोमखौ गाज्रि जाजानो गिनानैसो आं गथ' लायदोंमोन दे दाबो जेबो नंला गाज्रि जाबाबो मोजां जाबाबो गथ' जोनोम होखांनायनि उनाव बिमाफोरा मोजांसो जायो आं बेफोरखौ सानबाय थाया मिथिबाय गथ'आ होनानै फैसो आच्छा दे माहाजोनथार मालाय दिनै बिसानि न'आवनो सिखाव खावगोन आं बयनिबो न'खर सिखाव खावनानै माहाजोन जानोसै आं माबाफोर मोजां बुस्थु मोनबा सिखाव खावनानै आंनि अनजालि फावगालिनो हैगोन मानो होनोब्ला आंनि जानो गोनां बिसिया एबारनिफ्राय फावगालि माहाजोनथार मालाय दिनै बिसानि न'आवनो सिखाव खावगोन आं बयनिबो न'खर सिखाव खावनानै माहाजोन जानोसै आं माबाफोर मोजां बुस्थु मोनबा सिखाव खावनानै आंनि अनजालि फावगालिनो हैगोन मानो होनोब्ला आंनि जानो गोनां बिसिया एबारनिफ्राय फावगालि